मोनसे जिनिसखौसो गोसोखांलायबाय आङो माखौ गोसोखांखोसि थारमाने दहाय फुङाव सोरांसि सिखारसैबा मोनसे सिमां नुदोंमोन आं मा सिमांसि बेलाय सिमाङा ओरैबायदि हे प्रभु नोंखौ आं दिनै दुगैस्रां लोबस्रां नोंनि आथिं गुदियाव गुग्रुब खुलुमनाय जाहैबायलै आफा इसोर नोङो आंखौ जेब्लायबो जै जै मै मै खालामनांगोन नोङो आंनि बे फिसा फार्मासियाव नोंगौ बे ओनसोलनि जेसेबां बेमार आजार जाया मानो आंनाव लोब लोब थिनहरनांगोन इसोर प्रभु आंनि दखानावनो लोमजानायनि साजानायनि किडनि डेमेजनि खुजालिनि दादुनि बोरमानि मोसौनि दाउनि गोबां रोखोमनि मुलिफ्रानो दंजोबो बेनि अनगायैबो नानेखा जानायनि मेगन गाज्रि जानायनि खानाय गुनायनि खोमा बेंगिया बेंगि जानायनि दादुनि बायदि बायदि मुलिफ्रानो आंनाव दंजोबो आरो हिन्जावफोरनि मासाव खेबसे गानग्रा बुस्थुआ आंनाव दंजोबोलै जेखि जाया मानो नों आफाया आंनि बे हंला फार्मासियाव नों आफाया बयखौबो थिनहरजोबनांगोन ओइ बिमा जानाया दाबो जायाखै नामा नै आंहा फार्मासियाव थांथारनांसिगौ दिनै बाजार दिन बिराद कास्टमार फैगोन र' मोनथ'वाखै जाथ'वाखै दा नेफा खुदाखु जायो नामा हे आफा नोङो जेरैखि जाया बे हंला फार्मासियाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बोगथिं बोगथाबाबो लाबोजोबनांगोनलै इसोर आरो आफा नोङो गमामायैनो आंनो बिजनेसखौ फेदेरनो हामारोब्ला आं नोंनो मासाव बेबायदिनो फुजा गिदिर होलांबाय थागोन आं लोगोसे दरखार जायोब्ला बोरमा गोसोम मासे दाननानैबो होनो हागौ आं नै बेरे फुंजानि सोर एफा बेलदाम फैलायखो हे बिमा सोर फैदों नायहरनोसै दरा खेवया मानो र' आं बिंगि नङा मा हख्राव हरबाय थादों दे दिसटाबलै सुर आफा मा आदा बेरे फुंजानि गले गले बेल दामफैनायनि खारना मा माबाफोर इमारजेन्सि खामानि दंमोन नुवाखै नों आं मा खामानि मावदों मा बेरे फुंजानि माल फाननो आंनावसो जायगा मोनबाय नोंहा आरो समफोरखौथ' नाय दुगैयै लोबै आं दासो फुजा होदों नोंनि मालखौ सोर बायनांगौ आं जेबो बाया थांदो डक्टर हंला मा आंनि नामखौ मोनथिबावगौ नोङो बिराद मेलेम गोनां मानसि नोङो आंनि नामखौ मिन्थिलायनो डक्टर हंला आंहा नोंजों फंसे खोथा रायलायनांगौ दंमोन मा डक्टर हंला बेलाय सानै हयै बाथ्राखौ रायलायनांगौ मानो मा नोंनि मुङा डक्टर हंला नङा नामा र' एक मिनिट खोनासं नोंनि मुङा हंला नार्जारी नोम्फानि मुङा लद्राय नार्जारी नोमानि मुङा हंले नार्जारी गामिया मैनागुरि आरो जोनोमा जाहैबाय 1982 5 अक्ट'बर हा बेथ' आंनो फै आदा सिङाव जिराय आच्छा आदा दहाय नों दर खाथियाव आखाइखौ ओरै खालामनानै नायनानै माब्रै आंनि नामखौ मिथिया माबाफोर टेकनिक जादुफोर दं नामा ना नों बै कम्पानिनिफ्राय फैदों थिगैनो दं बेफोरबायदि कम्पानिनि डिस्ट्रिबिउटर जानो हायोब्ला मोजाङानो नों आंखौ गुबुनसो बुजिगासिनो दङ डक्टर हंला जादुखर मानसिफोरनो बायदि बायदि देखायनानै मानसिफोरखौ गोमोहोग्रा आं जादुखरबो नङा सरखारि बिफाननिफ्राय नामा CID ना पुलिस अफिसार सेल टेक्स एक्साइज न'आव माबाफोर इनकाउरि खालामनो फैदों नामा केमेराफोर आंखौ बोरमा खालामनो नागिरदों नोङो आं बेफोरनि मोनसेबो नङा बिदिब्ला सोर नोंलाय आंखौ मानो लोगो हमनो फैदों
आं बैसो जायखौ नों आंनो गोदै गोबाब फिथाइ सामथाइ आरो गाइखेर लिटार खि लिटार आरो बोरमा होनो नागिरनाया बे आंसो। अब्ला नों भगबान बेरे फुंजानि नों आंखौ बोरमा खालामनो फैदों। नों दिनै हमजाबाय। जुदि नों भगबान माब्ला दा आंनि गोसोआव मा सोलिनानै दं बुंनायसाय। नोंथ' अरिजिनेल डक्टर नङा, डक्टरनि सार्टिफिकेटबो गैया, फार्मासियाव 2 नाम्बार मुलि फानै फानै पाब्लिकफोरखौ नों थगायगासिनो दं आरो रां लागासिनो दं। नोंथ' गनाय नंलालै। हा असे भगबान मासो नामाब्लाय? प्रभु आंखौ निमाहा होदो। आं दिनैनिफ्राय बिदि गोरोन्थि मावला, आंखौ खेबसे निमाहा होबावदो। खोनासं डक्टर हंला, आं नोंनो 5 मिनिट टाइम होबाय, नों बिनि गेजेरावनो माबा मोनसे बिनानै ला। मा 5 मिनिटल'? प्रभु आंनि गिबि हास्थायनायानो जाहैबाय आंनि दखानखौ गिदिर खालामनाय आरो आंनि फिसालाखौ लेखा गोरों खालामनाय। लोगोसे आङो सुबुं समाजनि नामजादा जानो लुगैयो आरो फैगौ समाव इलेक्सनाव आंनो केन्डिडेट जानानै आंनो देरहासार जाजानो लुगैयो आरो बेनि उनाव ओरैबायदि जानो लुगैयो। ईश्वर प्रभु। हंला नोंनि 5 मिनिट टाइमा जोब्बाय। प्रभु एक मिनिट आंनो खेबसे लास्ट चान्स होबावदो। प्रभु आंहा मोनसे फेसबुक दं, बे फेसबुकआव फट' आपल'ड होब्लाबो रावबो कमेन्टबो लाइकबो खालामा। आंनाथ' महरा गाज्रिद्राय नङाना, मालाय महर गैयैफ्रासो फट' आपल'ड होब्लानो 1K 2K लाइक कमेन्ट मोनो, आंनाव बिदि फैया। डक्टर हंला एबारनिफ्राय नों जेबो सिन्था गैला, एबारनिफ्राय लाइक आरो कमेन्ट फैसिगोन। हाब बिदिबाथ' प्रभु नों आंनि साननायखौथ' फुरा खालामसिगोन। औ बेजों लोगोसे नोंनि समायाबो जोब्बाय। थौदो जों दाना थांनांसिगोन। प्रभु एफा हाखु दाखु दानो थांनोसै नोङो? बिदिब्ला आंनि साननाया माला फुरा जागोन? डक्टर हंला आंल' नङा, जों सानैबो थांनांगोन। नोंनि दुखु खस्थ' मोननायनिफ्राय बारग'नायनि समा फैबाय। प्रभु मा बाथ्रा बुंदों नोंलाय? आंहाथ' दानो बैसो जायाखै आरो आंहा न'आव आइ लोमजानाय दङ आरो फिसाफ्राबो देराखै आरो हिन्जावाबो आंना बेमारि। बिसोरखौ सोर नायनांगौ? न'खरखौ आंसो हारसिं सामलायो। नों गोरोन्थि जायगायाव फैफ्लांदों प्रभु। आंनि बायदि नामा बे बुहुमाव बिराद दङ, नों बेयावनो थांदो। गुबुन डक्टर हंलाखौसो नों नागिरदोंमोनदां। हंला थौ नोंहा बे बुहुमनिफ्राय बिदाय लानो सम जाबाय। नायदो नोंनि फिसालाया गाबोन अखा नायबानो फेसबुकआव नोंनि फट'खौ आपल'ड होसिगोन आरो नोंनि फट'आव मानसिफ्रा गोबां लाइक आरो कमेन्ट हरसिगोन आरो मा बुङोमोनलाय RIP मानि रेस्ट इन पिस नङा होमबा? बेखौ बयबो लिरनानै हरसिगोन। प्रभु बेफोर जाथावगौ। आं थैनानै थाङोब्ला बे आंनि बिसि फिसाखौ सोर नायनांगौ? प्रभु डक्टर हंला टाइमा जोब्बाय। थौ माबा आं थांसै। थाङा। सिमां सिमांसो थैबायमोनलां आयु सिमांसो बिमा। एसे सिमाङा बिदि जायो। नंगौ बिदि नुथारदों आङो। मानसियानो नख्लिखा नालाय नोङो, ओंखायनो सिमाङावबो जमराजों लांफैजागुलायबाय। हामगौ फिसाखौ बिदि होननो, मानसिफोर खोनाबा मा जानांगौ? जाम्बिसियान। दालाय नङा, कम्पानियाव थांनानै बबे कम्पिउटाराव नकलि सार्टिफिकेट बानायहोनानै लाबोनानै फार्मासि खुलिफैनायानो देन गामियावखायसो नोङो दाम खमनि मुलिखौ फाननानै फैसा खामायदों। फिसाय नङामोनब्ला आं नोंखौ मा लांखावनो हमहोखांसिगौमोन। ओइ देख' नै नायदो बिदि जायो नामा? बेजोंनो नोङो नोंनि गोदनानि सना, खोमानि सना, नाखाफुल, आसान गासिबो होजोब्बाय आङो। 90,000 थांबाय बावनो आरो नोंहा बिदिसो होनबावदों। ए धरम थैथारगोनलै इसोरजों। बेजोंनो मोनजागासिनो दङ आरो माबा गोदाव सोराव बक्सित लागासिनो हनै। गावनि बिमा बिफानाव आलासि जायोबाखि एथानै गाहाम थाहैनांगौलै। ओजों अमानो थास' रुनांगौ, अमा आदार होनांगौ, मोसौ दं, बोरमा दं, दाउ दं।
जेबो बुजिला मासि सैथान हिनजाव मोनखो आंलाय आइयो फिसाफोरनि स्कुलाबो खुलिबाय आवसाव बाग्रांसि हिनजाव बेलाय थोस अराबो माबा भिटामिन गैयै जोंबावासो बे हिनजावा दा साननैनि गेजेराव फैयाब्ला नै फन हरनोसै आं साननैनि गेजेराव लेंहरनायाव फैयाब्ला डाइरेक्ट हिनजाव गोदान लागोन आङो बेखौ एसे सिखायनां सिगि हरनां फैना फैया नायथारनां आरो बे बोरमायाबो मा जाखो गाम्बारि बिलाइबो जाया खान्थाल बिलाइबो जाया गांसोबो जाया फान्थासो बोरखो ना माखो फान्थाफोरखौबो फिसा फिसायावनो फाननानै जासै नालाय मानसिफ्रा अभाबजोंनो परिपुर्न जाबाय जुगा फान्थाखौनो मोनला नागिरब्लाबो असायबो संसार जाबाय खम जारला दख'नाया नुबाय दख'नाखौबो ओरैनो गारसोना गालांबावदोंसो बेखौबो सुनानै लांबावनांबाय आङो असाय हिनजाव बियो थोस सानथामावनो गोग्गोम हामबाय बोरमाया बेखौ खि डक्टर हंलानाव लाङाबा जाबावो ओइ सोमस्रि बोरै जाखो नोंलाय मा नांमारगौ नोंनोलाय हाबाब एथ' लोदो लोदो बोरमायानो हामग्लिजोबनोसै थोस बेखौ डक्टर हंलानाव लाङाबा जाला बेखौ दानो लांनानै बेखौ भिटामिन सिटामिन थुहोनानै आदार जानो हानाय माबा बिजि थुहोनांसिगोन बेखौहाय ओरै फै फाग्लि हिनजावा बोरैबा थैसननानै थासनबायोबा बे बोरमानि जुनै बिराद दावराव जागोन आंजों हिनजावा बेखायनो मोजां भिटामिन थुजाहैनोसै जानो हानाय औ गाइखेर लोंनो हानाय अबस्था खालामनानै लाबोनोसै डक्टर हंला बाबुनाव ओंखाम जानो फैदों बियो डाक्टारा न'आवनो थागोन बियो फार्मासिखौबो दखानखौबो बन्द' खालामना फैबायथ' ओंखाम जानो फैदों बियो डाक्टारा हो न'आवनो हाबलांसै फै फै सोमस्रि ओइ आदा आयौ आगै खरदे मा जाखोसै नोंना बोरमायालाय सानथाम जाबायलै फै ओरैजाय आदा फै बाजै गांसोबो जाया जेबो जाया बोरमाया आयै मा जादोंलै बेबा बेखौ एसे बेबस्था खालामहरदो ट्रिटमेन्ट खालामहरदो ए मा जामारदों जादोंथाय एसे नै ट्रिटमेन्ट खालामदो लोमजामारदों जिरायगोर माबा मोनसे जिराय दे जागोन आगै लोमजादों एसे हा माथो जामारदों फंबाय बोरमायानो दा सानथाम जाबाय आदा गांसोबो जाया गाम्बारि बिलाइबो जाया जेबो जाया मा जादोंथाय एसे ट्रिटमेन्ट खालामदो नङाला हिनजावजों थैथारगोन आं नोंनाबो बेवाया न'आवसो सप्तानै जाबाय न'आवसो थांनानै दंयो बिसि फिसा गासिबो बिबा बोरमाखौबा हागोन ना हायाथाय आगै एखमब्ला मानसिफ्रानो हामा बेजों मुलिफ्रानो खाथियोना खाथियाथाय रिसार्चखौनो खालामबावासो आं दाय हामा जाबाय नै गोदाव सोराव होनग्रा हामो फंबाय सिन्था खालामनाङा नोङो आं सिकित्सा खालामगोन बेखौ आं दं हे बाजै जिखुनु आदा जेबो नङा नोङो एसे ट्रिटमेन्ट खालामनायदो सानथाम जाबाय जेबो जायाखै भिटामिन होनांगौ ना इन्जेक्सन थुनांगौ नों बानायजोबदोलै आदा अननानै हिनजावजों दोखो दोखो रायजाफैगोन आं नङाब्ला थोद बेखौ हा जाबाय जुनारखौनो मानसिखौनो चेक खालामजोबो आङो र' नायनां दाय बोरमा जेबो जायाखै नै गुदुंखा ओंखायनोथ' लोमजाबाय थादों बियो देहाया थिग नङा नै आइयै र' एसे गुजुदों फंबाय हा एसे गुजुदों ओमफ्राय मेलेरिया एसे साबफादों हा टाइफयड दंफायो ओमफ्राय एसे सुगार थागोन हा आङो बेखौ दा मोनायाव इउरिन टेस्ट खालामसै मुथा मुथि देहायाव मा प्रब्लेम दं बेखौ आं नायजोबगोन हा दाय हामगोन फंबाय सिन्था खालामनाङा सन'ग्राफिबो खालामनांगोन फंबाय हा खालामजोबगोन आं गासिबो दे हामगोन लासैनो गासिबो र' आं लिरनि मा नांगौ मा लिरखोब्रा माथो जि गोलाव लिरबाय थैखाबायलै थैबायहाय नोंगौसो साइसआ मा लिरखोथाय हमनानै बुजाबायनायसो फाव जागोन
फंबाय बोरमायाथ' जि प्रब्लेम दङ अब्लाबो जेबो नङा आं गासिबो लिरखाजोब्बाय नोङो बे बोरमाखौ गालांदो फंबाय हा ओमफ्राय साननैनि उनाव नों लांफैदो जा समफोरनि देहायाव मा प्रब्लेम दं आं बेखौ ट्रिटमेन्ट खालामना दोनसै नङा होनबा ना मा होनो फंबाय दे आदा साननै उनाव फैनोसै फैसाखौ खनसेनो लांनायाव होलांसै आङो दे आदा जागोन फंबाय न' आदा ओइ बिमा लां ए हरदो सिन्था खालामनाङा हा फंबाय दे हा आदा हामगोन बारा मेजर नङा हा जाबाय दिनैनि हाजिराया बेफोरखि डक्टरनि बेब'हाराय फाग्लासो जानो मोनथिबाय थाया आं गाव जेखि जाया जाबाय फायखारि लिंहरसां बोरमा होफैनाया बोरमासो जाना थांबाय बे साला नै फंबाय औ माहा दं नोंलाय बोरमा मासे दंमोनलै फंबाय औ फान्थिसो फान्थिबाबो बिराद गुसुंखालि नायफैदोल' नोङो खालारा गोसोम गोसोमखौ एसे बारा दाम मोनखायोना औ फैदोल' नोङो नायनानै दामा खालामफैदोब्रा फाग्ला थाब फै दे दोनबाय आं दे नोंखौ फायखारिनिसो सिकित्सा खालामना हरगोन आं बबे हंला डक्टरनावलाय बोरमानि मुलि थादला बायनांगौ जागोसि बोरमाखौ बिजि थुनानै दोनखो ना मुलि जाहोनानै दोनखो बियो थैब्ला सेस लस जाथारगोनलै आरो हिनजावजों दोखो दोखो रायजागोन आं सयथि दा इउरिन टेस्ट खालामलायनो नागिरनाय खि टेस्ट खालामलायनो नागिरनाय मानसिनिफ्राय बांसिन टेस्ट खालामसिगोन नामा बिलाय डक्टर हंलायालाय मोजांल' जानांगौ जिखुनु ओइ फंबाय बोरमा फाननाय दंबायबायो नामाब्रा गैयालै आदा बोरमायानो जोंना सानथाम जाबाय गांसो जायैया डक्टर हंलानावसो सिकित्सा लानो दोनहैदों आङो बेखौलाय बबेनिफ्राय लाबोखो आंबो बे बोरमाखौ डक्टर हलानिफ्राय लाना फैदोंथ' फान्थि ना औ। फान्थि आइयै सर्बनास आंसो मैया बिनाव सिकित्सा खालामनो दोनहैदोंमोन बोरमा मासे बेखौसो फानहरखो ना माखोलै आदा बोरमाया आंनि सिदांलै बियो मैया दोनहैदोंमोन आङो ट्रिटमेन्ट लाहोनो सिकित्सा लाहोनो होद बोरै नोंनिखौ फानना हरनांगौ र' बेलाय दा खबर लाफिनदो नोंगौब्ला मासेयाव साराय 1500 मोनबाय बेबायदिनो आदुवा मानसि फैबाय थाबा हामगौलै आइदै है आदा बोरमाया जोंना सोमस्रिया बोरै जाखो आइयै बेथ' जारला जाबायना फंबाय आं ट्रिटमेन्टखौ बारा थिग खालामनो हायाखिसै ओंखायनो क'क्राझार भेटेनारियाव एसे साफायहरदों 108 जों दहाय माथो आं दहाय फायखारिखौ बोरमा फान्थि लांनाय नुदों नोंनिफ्राय लांदोंनो दे बेबायदि बोरमा आंनाव एभेलेबेल दंलै ओरै बारिफ्राव नायलायथां नोङो मानि फायखारिनो हरला बायनांगौ आंलाय ओंखाम गैथां माथांलाय बोरमाखौ आंनि बायदि नुथारदोंलै आदा नों बोरमाखौ देखायथारनांगोन नङाब्ला फाननानै जाबाय नोङो बोरमायालाय मालाथो खालारा जुदा जुदा थाखोब्रा बे गोसोमानो गोसोम गुफुरानो गुफुर जाथिया जाथि जाखायो फाग्ला माथो बोरमाखौलाय एखे आंनि बायदि नुदों आङो माथो जाखो थाथों बोरमायालाय एखे नुखायोना होनबायना आङो क'क्राझाराव साप्लाय हरबाय रिफार हरबाय भेटेनारियाव हामला मोनगोन ना माखौथ' गाब्रायदों नोंलाय है आं नोंखौ बिसास मोनाखिसैलै आदा फाननानै जाखो ना माखो नोंलाय आंनि बोरमाखौलाय खिन्थु आं बोरमाखौ मोनफिनथारनांगोनलै आदा मोनफिनाब्ला एखे आंनि बोरमा बायदि हरफिननांगोन नोङो आं बेखौ बुंखाबाय दिनै दे मा एंब्रा डक्टर मानसि नांलायनो हामगौ नङा डक्टर मानसिखौ दम होनो फैदों बाव खबरदार पुलिस लेंहरजागोन बाहा थांबा थां गोख्रैनो आं सानबेसे उनाव फैफिननो आं खिन्थु सानथामनि उनाव फैगोन आदा बोरमाखौ मोनलाङाबा आं खिन्थु गावब्रा लिंना मिटिं खालामगोन सिदा बुंबाय आं बेखौ बुंनो हायालै फंबाय बे गोजौनि अर्डारसो खिबा थैना थांगोब ट्रिटमेन्टफ्रावबा बेखौ आं बुंनो हायो बोरमाखौ आंनाव पारमिसन लायालासे बोरै क'क्राझार भेटेरिनारियाव लांखो नोङो हरखो नोङो डक्टरा पारमिसन लानांगौना नों पाब्लिकआ पारमिसन लानांगौ आं सानथाम उनाव फैफिनगासिनो दंलै आदा बोरमाखौ आं जुदि मोनलाङाबा खोथाया दिगदार जागोन बुंखाबाय आङो थांदोब्रा नोंखौ सोरथो लाखिदों बुरबक बादि खोथा बुंफैनाय
नै बेबो डक्टर हंलासोलै गुवाहाटी मेडिकेल कलेजनिफ्राय गल्ड मेडेलिस्ट मोननायसो आंबो मा सोमजानोसैलाय गुरुफोर मा मिथिगौ नोंसोरलाय जायाफ्रा माबाव दम होनो फैदों रानदोंदों जोगाफायैनो थमथम थमथम बायलाजोबगोन बेफोरनि देहाया बेनो दम होनो फैदों जेखे जाबानो थगायहरनो हाबायलै उनाव मा जायो जाथोंसै